खुलुमबाय, आं रिंखि ब्रह्म। जाय बिथांमोना मोसानाय आयदायाव गोसो गुदुं, बै बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद मोजां खौरां फोसावनो सानदों। बे खौराङानो जाबाय, जौगा फिल्म प्रडाक्सननिफ्राय डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1खौ खुंफुंनो थाखाय साखा-फारा खालामगासिनो दङ, जेराव नोंथांमोना बाहागो लानो थाखाय मोसानाय आयदानि जेबो फोरमानलाइ एबा सार्टिफिकेटनि गोनांथि गैया आरो थिखानाय बैसोनिबो जेबो सिमा गैया। थामहिनबा बयबो बाहागो लानो हागोन। नाथाय अडिसनाव बाहागो लानायनि मुङाव नोंथांमोना होनांगोन साफायाव 500 रां। खुंफुंजागोन अडिसननि खालार आरो थावनिफोरा जाबाय फारियै सोलिफु बोसोरनि 15 आरो 16 जुलाइ खालारखालि चिरां जिल्लायाव, 20, 21 आरो 22 जुलाइ खालारखालि बाक्सा जिल्लायाव, 23 जुलाइ खालारखालि तामुलपुर जिल्लायाव, 27 आरो 28 जुलाइ खालारखालि उदालगुरि जिल्लायाव आरो 31 जुलाइ, 1 आरो 2 आगस्टआव क'क्राझार जिल्लायाव खुंफुंजागोन। मख'नो गोनांदि, जायफोर मोसागिरिया साबसिनै बादायनानै ग्रेन्ड फाइनालसिम सहैनो हानानै सेथि, नैथि आरो थामथि हिसाबै सायख'जागोन, बै बिथांमोननो फारियै 30,000 नोगोद रां, ट्रफि लोगोसे फोरमान बिलाइ, 20,000 नोगोद रां, ट्रफि लोगोसे फोरमान बिलाइ आरो 10,000 नोगोद रां, ट्रफि लोगोसे फोरमान बिलाइ गथायनाय जागोन। अब्लालाय मानोथो बेबादि सनानि खाबुखौ ओरैनो हगारहरनो? फैदो बिदिब्ला, बयबो बाहागो लाफैदो। गाव गावनि मोसानाय आयदायाव थाखुमानाय रोंगौथिखौ दोनखुमाबाय थायालासे डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1नि गेजेरजों दिन्थिफैदो आरो देरहासारनायनि मुं सोरजिदो। आबुङै मिथिनो थाखाय मबाइल नाम्बार 7637814897 एबा 8838874462। आरो बुंफिनदों, 7637814897 एबा 8838874462आव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन। गोजोन्थों।